आङो प्रथमबार दिनै जों EVM थ्रुदि माने प्रेसाइडिं हिसाबै आङो खेबनै जाबाय दा बेखायनो बेबाराव आरो साबसिन जागोनखौ आं नुदों बेयाव गोजान जायगा हयथ' थांनाय फैनायाव जोंहा बिराद दिगदार जागोन भटारफ्राबो फ्राय 900आनो फ्राय दा खुब खस्थ' मोनगोन आं बेखौ नुदों थेवबो मोजाङै मोजां जाफुंगोन आं बेखौ सानदों आरो दा आङो बे समाव बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों शान्ति भाबे भट होनो थाखाय खावलायगोन नामा आङो जेसेबांनाखि भटार्सफोर आं बेखौ जेसेबां हागौ शान्ति भाबै आङो बे प्रक्रियाखौ सामलायो बेनि थाखाय आङो खावलायगोन आं प्रेसाइडिं हिसाबै गोजोन्थों बावखुंग्रि 4 नं बावखुंग्रि समस्ति माबायदि जानायखौ आसा खालामो गाबोन फुंनि समनिफ्राय भट लागोन माबायदि आसा फारिदों जोंथ' आङो प्रथमबार इलेक्सनाव देग्लायसो गोग्लैदों बे हिसाबै आंहा खुब गोजोननाय मोन्दों आरो मोनसे गोसोआव गोजोननाय जाहाथे फैबाय थानाय बे इलेक्सनावहाय जाहाथे जेबो दावराव दावसि जायाजासिनो मोजाङै मोजाङै जानानै थाङो जिखुनु केन्डिडेट जाया मानो देरहासार जानानै सासेया थांगोन बेवहाय गन्दगल जायाजासेनो मोजाङै जाहाथे जोंनि बे बावखुंग्रि समस्तियावहाय जेबो गोजोनै बे इलेक्सना जानानै थांथों बेखौ गोजोननाय बावखुंग्रिनि माबे पलिं स्टेसनाव बावखुंग्रि 53 नं बुमगा LP स्कुल